Bodo लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमोद खाख्लारि। गिबि निउज आपडेटआव दङ। मबाइलाव गेम गेलेनो मोनैनि सासे फरायसाया जिउ फोजोबस्रांना लानाय जाथाया सोराङाव फैदों। गसाइगावआव सासे फरायसाया गेम गेलेनो बिफानिफ्राय मबाइल फन मोनैनि थाखाय जिउ फोजोबस्रांना लादों। मैया क'क्राझार जिल्ला गसाइगाव महकुमानि 1 नं हातिगाव गामिनि बर'न रायनि फिसाज्ला गुरुपेला गोजौ फरायसालिनि 9 थाखोनि फरायसा बर'न राय मुंनि सासे लाइमोना गेम गेलेनो बिफानिफ्राय मबाइल फन मोनैनि थाखाय दलें लगायनानै गावनि जिउखौ फोजोबस्रांना लायो। गुबुन रायजोआव क'भिड-19 नि पजिटिभ केसेस बांबोनाय बादिनो आसामावबो क'भिड-19 नि केसेसआ बांबोनो हमदों। बेखौ नोजोर बोनानै आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया रोखा खालामना होयोदि आसामाव लकडाउन जानाय नङा होनना। नाथाय क'भिड-19 नि गोसारनाय आरो अमिक्रनजों जुजिनो थाखाय रायजोआव गोदान नेम फोसावनो हागौ होनना। मख'नो गोनांदि आसामाव दासिम अमिक्रननि केस मोननाय जाथ'वाखै। मिडियानि गेजेरजों गिबि मन्थ्रि बिथाङा बुङोदि सावस्रि बिफानजों थासारिखौ बिजिरना नायफिनगोन आरो क'भिड-19 नि नेम फोसावगोन होनना। थेवबो मानसिफोरनि रांखान्थि आरो थांना थानायनि राहाखौ नोजोर बोनानै रायजोआव लकडाउन जानाय नङा होनना। लोगोसे मानसिफोरखौ क'भिड-19 नि प्रट'कलखौ मानिनानै सोलिनो थाखायबो खावलायो बिथाङा। जिनाहारि खालामनो नाजानायनि दायाव धुबुरी जिल्लानि रहिम आली मुंनि दुथांखौ क'क्राझार पुलिसआ हमो। मिथिनो मोननाय बादिब्ला गथ'सानि बिमाया गथ'साखौ दखाननिफ्राय फरायनो एबा लेखा नायनो न' फारसे थिनहरो। बेबादि समावनो लामा ससेयाव रहिम आली मुंनि दुथाङा जौफेनानै खोमसिनि खाबु लाना गथ'साखौ जर जोलोमै हमनानै जिनाहारि खालामनो नाजायो। नाथाय गथ'साया जोबोद खस्थ'यै दुथांनि आखाइनिफ्राय एरायनानै खारखोमालाङो। मख'नो गोनांदि क'क्राझार जिल्ला मिउनिसिपाल बर्डनि मासिगिरि प्रतिभा ब्रह्म बिथाङा बे जाथायखौ गोख्रों रावजों सोंखारियो आरो दायनिगिरिखौ आयेननि गेजेरजों गोख्रों साजा होनो दाबि दैखाङो। आसामनि फिसाया डान्स रियेलिटि श'नि टप 5आव जायगा आवग्रिनो हादों। बजालि जिल्ला सादेरिनि गजेन्द्रनाथ ठाकुरिया आरो मरमि ठाकुरियानि फिसाज्ला रक्तिम ठाकुरियाया श'नि टिभिआव टेलिकास्ट जानाय इन्डियास बेस्ट डान्सार रियेलिटि श'नि टप 5आव जायगा आवग्रिनो हायो। बिथांनि टप 5आव जायगा आवग्रिनो हानाय खौरांखौ मोननानै गामिनि सुबुंफोरा बिथांनि न'आव थांनानै रंजाहैयो। मख'नो गोनांदि बेनि सिगां आसामनि फ्ल'रिना गगैया सुपार डान्सार चैप्टारफोरखौ देरहादोंमोन। बर'नि गेजेराव फिन मोनसे गोदान आफाद दानो थांगासिनो नामा? दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा बर'नि गेजेराव गोदानै फरायसा आफाद दानो नागिरनायनि सायाव खेंफोरथि होयो। दुलाराय बर' फरायसा आफाद बायदि मोनसे गोदान आफाद एबा एबसुखौनो आरो गोदानै मोनसे फरायसा आफाद दाफिननांगौ होननानै सानैसो बर'नि बारग' बिबानगिरिफोरा एबसुनि बारग' बिबानगिरि दैदेनगिरि जाय गायसननाय समाव बिबान लानानै हाबा मावदोंमोन बिथांमोननि न' थांनानै लोगो हमनानै दुलाराय बर' फरायसा आफाद गोदानै दाफिननांगौ होननानै सावरायहैदों होनना। सानैसो बर'नि दैदेनगिरिफोरा गोबां जायगायाव थांनानै गोबां दैदेनगिरिफोरखौ लोगो हमनानै दुलाराय बर' फरायसा आफादनि सायाव बिसास गैलिया, बेनिखायनो दुलाराय बर' फरायसा आफाद गोदानै दानांगौ आरो सोमावसारफिननांगौ बायदि बाथ्रा बुंनानै फैगौ 7 जानुवारि खालि एबसु बायदि मोनसे गोदान आफाद दानायनि लाहार फाहार खालामनायनि गोबां जायगायाव बुंहैदों होनना। बिथांमोना बेबायदि खालामनो नागिरदोंब्ला बिनि सायाव बर' हारिया बिजिरनांगौ होनना एबसुनि आफादगिरि बिथाङा बुंथियो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।